Good morning लोगोफोर आरो आगैमोन खुलुमबाय। नै आं दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। आंनि भिडिअआ दिनै बिबार बारिनिफ्राय स्टार्ट खालामबाय। नै बिबार बारिया जा मोजां मोजां बिबार गावदां गावदां बारदों। ओंखायनो नोंसोरनो देखायनो लुबैनानै देखायबाय आं नै। जि आराम आराम बोरैबा राननाय जाबाय, मोजां मोजां जादोंबाबो जि आराम आराममोन बिबारानो। ओरैबो दं नै बिबार बारिनिफ्राय स्टार्ट खालामबाय आं। दा संनायनि लाहार फाहार। नै सानजौफुनि संनायनि रेडि खालामबाय आं। हिनजावफोरनि खामानिबाथाय बेनोसै, आंना आरो जेबो बाहेरा खामानि गैया। बे संनाय खावनाय बे न' सिङावनो गिदिंबाय थानाय, जेबो बाहेरा गैया। दा आं संनो नागिरदों टमेट'जों नाजों। सामब्राम एवबाय, ना एवखांना लानानै ओरैहाय टमेट' ओंख्रि गोदौगासिनो गोदौबाय। ओमफ्राय जानोसै नै। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाखांनानै संखांनानै जोङो दा फैबाय केक दखानाव केक लांनो। नै केक लांनो फैनो नागिरनायानो जाहैबाय, सारप्राइज आं दायो खोन्थागोन दे बेखौ मानि थाखाय लांफैदों। बे दखाना जाहैबाय जोंनि रलि मिल बाजार खाथियाव गोदान खुलिनाय केक दखान। ओरैबायदि मोजां, ओरैबायदि गोथावमोन, जानो ओरैबायदि मोजां मोनदों। गासिबो बुस्थुखौनो मोनजोबो, मा नांगौ पिज्जा बार्गार गासिबो मोनजोबो। केक आरो गिफ्टफोरबो मोनो, चक्लेट। मोजां मोजांथारमोन बुस्थुआ। आं एबार गावसिनाव सोंनानै लानि मा मा मोनो बाहाय। होमबा नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। সোনা লাগেনি আপনি কই দিয়ক আপনার ইয়ার দোকানত কি কি পাই যাব? আচ্ছা, হৈছে এথেন্টিক কেকস, ফান এণ্ড পেডেলছ। ইয়াতে মানে সকলো ধৰণৰ গিফ্ট আইটেম বস্তু পোৱা যায়। বাৰ্থডে গিফ্ট, এনিভাৰ্চাৰী গিফ্ট, ফ্লাৱাৰ্ছ, বুকে, কেক ৰেডিমেড। আপুনি যেনেকুৱা ধৰণৰ অৰ্ডাৰ কৰিব খুজিব, ফটো প্ৰিণ্ট এভৰিথিং এভেইলেবল হিয়াৰ। তাৰপিছত ইয়াতে চাওক ভাল ভাল চকলেটছ, গিফ্ট আইটেম। পিজ্জা বাৰ্গাৰ চব মানে 5 মিনিটছ 10 মিনিটছ আপোনাৰ ৱেইট কৰিব লাগিব। তাৰপিছত আপোনাৰ আগত মানে পাই যাব আপুনি ফ্ৰেছ বস্তু। লোকেশ্যনটো অলপ কৈ দিব। লোকেশ্যনটো ৰলিং মিল, ভাৰতীয় মটৰ্ছ চাইড, মানে টেম্পো ষ্টেট অপ'জিট। ओके होमबा लोगोफोर आरो आगैमोन गासिबो नोंसोरबो नै फैनानै लांफैनो हागोन, नायफैनो हागोन। गासिबो मा नांगौबानो बार्थडेनि एनिभार्सारि जिखुनु पार्टिनि गिफ्ट मोनगोन, बाहाय फ्लावार्सफोर मोनगोन, केक मोनगोन, पिज्जा बार्गार गासिबो मा नांगौ गासिबो बुस्थुखौ मोनजोबगोन। माने बिराद मोजां मोजां बुस्थु दं, ट्रिफोर दं, माबा मा नांगौ आरो बेबायदि गासिबो मोनजोबगोन। नोंसोरबो फैनानै नायफै, हाबफैनो हागोन। नायदो नै बेसे मोजां मोजां बिबार फुल, बेसे गावदां गावदां। सेंग्राफोरनि थाखाय गार्लफ्रेन्डफोरनो गिफ्ट होनो, गार्लफ्रेन्डफोर सिख्लाफोरनि थाखाय बयफ्रेन्डनो, सिख्लाफोराथ' बयफ्रेन्डनो होआ, बयफ्रेन्डफ्रासो सिख्लाफोरनो होयो गार्लफ्रेन्डनो। होनब्लाबो आरो सोरबा एनिभार्सारि माबाफ्राव गिफ्ट होनो मानो फ्लावारफ्रा मोजांथार, समायनामोन आरो। ओमफ्राय नै जोङो केक दखाननिफ्राय फैनानै नै जानाय दखानाव हाबफैलायबाय। जायाबाथ' जाखाया, जानांगौखा। चावमिन जानो होननानै बे केक दखान खाथियावनो दं नालाय, बेयाव जोङो चावमिन जानो होननानै फैबाय। जाबाय मागा मुगा खालि जानाय गैला, जेबो गैया। जानायनि अनगायैथ' जेबो जाखाया। जोंनि भिडिअ'आव जानाय थादेराबाथ' जाखाया, जानायाथ' थाफाखानांगोन। ओमफ्राय जासुलिफोर नालाय जायैनोथ' नायजाला, अमा बायदि जाजोब्बाय। नायदो। ओमफ्राय र' नै जाखांनानै फैनानै दाना रेडि, साजायनायनि बेलुन सुनायनि रेडि जाहांबाय, डेक'रेसन खालामनो नै साजायहांबाय। नै साजायहोनायनि बे साजायनो बेलुन सुबाय। बेहा आरो खानाय खालामदों, गावनि खानायनो सुगासिनो बाब्रे धुम बेफोरना होबाथाय सेसखा सुबाय। बेखौनो बे जाहैबाय आंनि लोगो, बे जाहैबाय कुन्जु, आं जाहैबाय केमेरामेन, आंखौथ' नुवासै। ओमफ्राय नै बेलायथो नायदो नै साजायबाय।
समायहांबायना एसे समायहांबाय नै ओमफ्राय नै केक आनबक्सिं खालामबाय दा ओमफ्राय आं नोंसोरनोथ' खोन्थायाखैमोन बे केकआ मानि थाखाय बे जाहैबाय इमि बर' इउटुब चेनेलनि 50K साबस्क्राइबार जानायनि पार्टिमोन थारमाने जोंनाव खालामफैदोंमोन आरो बिनिनोमोन इमि बर' बै कार्टुननि मोनसे चेनेल हगारोना कार्टुननि मारैबा बेनि माने आंनि बिजानै नालाय बियो बे इउटुबखौ खुलिनाया बिनि आरो आंनिथ' नङा आंनाथ' दाबो जायाखै बे बियानैनिनो माबाखौनो जों सेलेब्रेसन खालामबाय आरो ओमफ्राय बेखौनो आं नोंसोरनो देखायबाय आंनाथ' माला जागोन बेखौथ' मिन्थिया इमि बर' नोंसोरबो नायनो हागोन मालाय बिब'आ हाखांबाय केकखौ जोंना दाना उनाव कुनजुआ गावहा होबाय नै गावहाबो केक हानो केक नुबाथ' बेहा जाखाया थानो हाखाया नांखागौखा बेनो केक गावनि बार्थडे बायदि मोनबाय होबाय गावहासो नै खानाया एबारना पिस दानजोब्बाय हाजोब्बाय आरो नै नायदेलाय नै जासुलिखौ होबाय गावनो हारसिं लानानै जानाया रावबो गैयामोन नालाय जों साथामल'मोन नालाय केक हानाया साब्रैल'मोन नालाय जों साब्रैजोंनो होबाय जानाया ओमफ्राय केकखौ रावबो जाला आंनो होबाय जानाया एबारना ओरैबायदि गोथावमोन केकआबो माने नोंसोरबो लांफैबानो जाबाय गोथावथार नै दाना पार्टिनि थाखाय संनायनि रेडि खालामबाय आं दा संनो नागिरदों दाउ बिखा आमाय थुखु बेबायदि संनो नागिरदों आं ओमफ्राय दाउ मोजांबो दङ मोजांखौबो संगोन ओमफ्राय आं बेखौ संग्रोबाय आरो दा केकल' जानानैथ' जाया ओंखामबो जानांगोन बेदरबो जानांगोन बिनि थाखाय दा बेदरखौ एवना लाग्रोबाय ओमफ्राय आं बे संनायावनो आंनि भिडिअखौबो बावनो दोननोसै होमबा टाटा बाय बाय